जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा आरोबाव फार्दार बेबायदि जाहाथे बेबायदि भायलेन्स बा हिंसानि खामानिखौ जाहाथे आखायाव लाया डेम'क्रेटिक भाबै आन्दलनखौ खालामलांबाय थायो बेखौनो जोङो आइजो आफादनिफ्राय आह्वान खालामो नोंथांमोननिसिम बे मोनाबिलि समाव बे समाव जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय फंनैसो दानि थासारिनि सायाव मेसेज होनो मोननायनि थाखाय नोंथांमोनखौ आङो धन्यबाद होयो आबोबनि जानानै सोलिबाय थानाय जोंनि आसामाव मोनद' हारिनो एसटि होनायखौ थांनानै जोंनि ट्राइबेल माहारिनि गेजेराव प्रतिबाद खालामबोनायनि खेथ्रआव फैनानै प्रतिबादा जागासिनो दङ दा बे एसेम्बलि जानाय टाइम समाव बबे खौरां बबे मेसेजनि गेजेरजों बेबायदि मोनसे थांनाय मैया 29 तारिखआव मोनसे दुखुनांथाव थासारि जानानै थांबाय जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआव जोंनि फरायसा गथ'फ्रा बुंदों मिडियायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफोरनि दैदेननायाव गासै कलेजफोरनि स्कुलफोरनि छात्र छात्रीखौ लानानै बेहाय मोनसे धरना प्रटेस्ट रिलिज जादों डिसिएसपिनाव मेम'रेन्डाम होदों बिनि उनावहाय सेक्रेटारियेटआव हाबनानै सेक्रेटारियेटनि अफिस सिङाव हाबनानै माखासे बुफाय बुसि खालामनाय बे जाथाया जादों होननानै जोङो मिडियानि गेजेरजों नुबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दा बे जाथायखौ लानानै जोङो दुखु प्रकाश खालामदों बे जाथाया जानो नाङामोन नाथाय जानानै थांबाय बे आरोबाव जाहाथे फार्दार बेबायदि जोंनि गेजेराव बे थासारिया फैया नोंगौ जोङो माबा मोनसे मोननो थाङोब्ला जेब्लायबो जोङो प्रटेस्ट खालामनाङो आन्दलन खालामनाङो धरना खालामनाङो लामा सामा जोङो जथेनाङो गोदोनिफ्रायनो जोङो बे हाबाफारिखौ लाबोनानैसो जोंनि मोननांगौ मोनथायफोरखौ मोनबोनो हादों गासैयावबो थिगैनो दंजोबो नाथाय धरनानि नामाव जोंनि गोलाव सम सोमावसारनायनि गेजेरजों गोबां सेक्रिफाइसनि बिनिमयाव मोननाय जे जोंनि बड'लेण्डनि सम्पति बिटिसिनि सम्पति बे रावनिबो सम्पति नङा सरकारनिफ्राय जों मोनदों बे जोंनि बर' रायजो राजा आरो बिटिसिआव थानाय गासै गुबुन गुबुन राव हारि माहारिनि बे जोंनि सम्पति धोन बे सम्पतिखौ जोङो आखाइ होनानै बुफायनाया ओरैबायदि दुखुनांथाव जादों बिनि थाखायनो जोङो सोंखारियो दुखु मोनो बे दुखु मोननायखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों बे ससियेल मिडियानि गेजेरजों निउस मिडियानि गेजेरजों फोरमायहरनानै बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा आरोबाव फार्दार बेबायदि जाहाथे बेबायदि भायलेन्स बा हिंसानि खामानिखौ जाहाथे आखायाव लाया डेम'क्रेटिक भाबै आन्दलनखौ खालामलांबाय थायो बेखौनो जोङो आइजो आफादनिफ्राय आह्वान खालामो नोंगौ बै समाव गोबावसै एसटि होनायनि इस्युआ स्टेट गभर्नमेन्टआ गोबाव समनिफ्रायनो मोनद' हारिनो एसटि होनायनि प्रतिवेदनखौ होबोबाय थादों बुंबोबाय थादों बेहाय जोङो गासै जोंनि बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों लोगोसे ट्राइबेल आफाद जेरै सिसिट'आ बिथांमोनहाबो प्रटेस्टखौ खालामबोबाय थादों होबथाबोबाय थादों होनो मोना होननानै जिहेतु जोंनि थाखानाय एसटिफोरनि जे मोनखानाय सुजुग सुबिदाफ्रा गोदानै एसटि सोसनबावोब्ला जाहाथे खहा जागोन बेखौ जों नुहुरनानै जाहाथे एसटि सोयोब्लाबो जोंनि थाखानाय एसटिफोरनि जे सुबिदा खथाफोर बेफोर जाहाथे खहा जाया गोमानानै थाङा बेखौ नोजोर होनानैसो एसटि होनाया मोजां होननानै जोंनि गासै दैदेनगिरि आफादफ्रा बुंबोबाय थादों मोनसे समाव आइजो आफादाबो बुंबोनांदों बे खोथाखौ दा बेबायदिनो गोलाव सम फैनानै दिनै नैबे समाव रासिनै जादों दा बिनि थाखायनो आङो आइजो आफादनि जानानै बेखौनो खावलायनो लुबैयो जोङो गासै समयसाखौ जोङो मोननो थांनायाव आन्दलननि नामाव आन्दलन जाहाथे जोङो हिंसायारि खामानिफोरखौ जाहाथे आखायाव लाया जों सान्थि भाबै डेम'क्रेटिक भाबै आन्दलनफोरखौ हाबाफारिखौ लालाङो बेनि थाखाय आह्वान खालायो आरो दिनैनि बे मेसेजनि गेजेरजोंनो गासै जोंनि फरायसा फरायसुलि आरो रायजो राजाफ्रा मोजां रोखोमै बे एसटि होनांगौ होनाङा मोननाय मोनै बे गासै खोथाफोरखौ नोंथांमोननि द्वारायनो मिथिनो हागोन बा बुजिनो हागोन होननानै आं फोथायो बेखौनो बुंनानै आं बावनो फोजोबबाय थेंक इउ